हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय जाबाय हाजिरा मावग्रा थामहिनबा लेबार खामानि मावग्रा आसामनि सुबुंफोरनि थाखाय ओंखारनानै फैदों मोनसे मोजां खौरां आरो बे खौरांखौ होदों आसाम बिल्डिं एन्ड आदार कन्स्ट्राक्शन वर्कार्स वेलफेयार बोर्ड जायफोरा बाहेरायाव थांनानै खामानि मावहैयोमोन नाथाय दा कर'नानि जाहोनाव न'आव थानानै जेबो खामानि मावनो मोनाखै ओरैनो थानो गोनां जादों बिदिब्ला बैसोर बायदि सुबुङा बेवहाय मोनसे कार्ड बानायनानै लानो हागोन जायफोरा बे कार्डखौ बानायनानै लागोन बिथांमोना जायखिजाया सरकारि खामानि जेरै बिल्डिं बानायनायफ्राव लामा बानायनाय दालां बानायनाय बायदि सरकारि खामानिफ्राव मावनो थाखाय खाबु मोननो हागोन आरो बेनि थाखाय बेथनाबो गोबां बे कार्डखौ बानायनो थाखाय एबा बेवहाय मुं थिसननो थाखाय गांसे फर्म जमा होनो नांगोन आरो फर्मजों लोगोसे मात्र 20 रां जमा होफानोब्ला फर्मखौ बबेयाव मोनगोन माबोरै फिलआप खालामनांगोन बबेयाव जमा होनो नांगोन बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो नोंथांमोना बेवहाय मुं थिसननो थाखाय बे फर्मखौ फिलआप खालामनानै जमा होनो नांगोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आसाम बिल्डिं एन्ड आदार कन्स्ट्राक्शन वर्कार्स वेलफेयार बोर्ड गुवाहाटी 16 बेवहाय फर्म नाम्बारखौ नोंथांमोना नुनो मोनदों फर्म नाम्बार 26 बेनिनो दानि एप्लिकेशन फर रेजिस्ट्रेशन बेनिनो दानिया नोंथांमोना बेखौ मोजाङै मोजां फिलआप खालामब्लानो जाबाय स' नोंथांमोना आगसिथिंजाय नायोब्ला बेवहाय एप्लिकेशन नाम्बार नुनो मोनगोन नोंथांमोना बेखौ होनांगौ गैया बेनिनो गेजेराव नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांनि जि जिल्ला बे जिल्लाखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय आगदाथिंजाय खनायाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेयावहाय नोंथांनि जि पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेखौ गांब्रै बेवहाय सिथाबनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव फैदो नोंथांमोना दानि बेवहाय नोंथांनि जि नाम्बार 1आव नोंथांनि जि नाम बेखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नाम्बार 2 दङ बिदिनो फादार आरो हासबेन्ड नेम नोंथाङा जायनि नामाव बेखौ जाय नोंथाङा फादार दंना हासबेन्ड दं नोंथाङा बेखौ लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि जि एड्रेस बे एड्रेसखौ नोंथांमोना 3 नाम्बारावहाय लिरनानै हो पार्मानेन्ट एड्रेस बेवहाय जानो नांगोन स' नोंथांमोना जेरै दङ बिदिनो पस्ट अफिस गामि आरो बिदिनो नोंथांमोना पुलिस स्टेशन बेफोरखौ गासैखौबो लिरनानै होब्लानो जाबाय एड्रेसनि बि नाम्बाराव दङ प्रेजेन्ट एड्रेस नोंथाङा दासान्दि बबे जायगायाव थायो बेखौ नोंथांमोना मोजाङै मोजां फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नाम्बार 4आव दङ नोंथाङा बबे केटेगरिनि एससि एसटि ओबिसि ना आदार्स नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय नोंथाङा लोगोसे बे नोंथांनि जि कास्ट बे कास्टनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होफानो नांगोन बेनिफ्राय नोंथाङा मेल ना फिमेल बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो बेनिफ्राय नोंथाङा हाबा जादोंना जायाखै बेखौबो बेवहाय खालामनानै होदो बेनिफ्राय नेम अफ वाइफ हासबेन्ड नोंथांनि वाइफ आरो हासबेन्डनि नामखौ नोंथांमोना बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि जि डेट अफ बार्थ बे डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेवहाय जन्म खालारखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय डेट अफ रिटायार बेयाव मोनसे खोथाखौ नोंथांमोना मोजाङै नोजोर हो जे जायफोर बिथांमोना साख्रि मावदोंमोन नाथाय बिथांमोना जुदि रिटायार जाबायब्ला अब्ला नोंथांमोना बेवहाय बिथांमोन बायदि सुबुङाबो बेवहाय खामानि मावनो थाखाय नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामनो हागोन स' नोंथांमोना जुदि बे खामानिखौ मावनो लुगैब्ला अर्थात बे कार्डखौ मोननो लुगैब्ला नोंथाङा बे फर्मखौ जमा होब्लानो जाबाय स' नोंथाङा माब्ला रिटायार जादोंमोन बेनि कालारखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नेम अफ एड्रेस एन्ड एमप्लयार इस्टाब्लिश वेयर द एप्लिकेशन इज वर्किं नोंथाङा बबे एरियायाव नोंथाङा खामानिखौ मावनो लुगैयो नोंथाङा बेनि एड्रेसखौ लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय एसे गाहायाव फैदो दानिया नेचार अफ जब नोंथाङा माबायदि खामानि मावनो लुगैयो मिस्ट्रि लेबार बिदिनो नोंथाङा जुगालि हेल्पार मा खामानि मावनो लुगैयो नोंथाङा नोंथांनि पसन्दनि खामानिखौ बेवहाय लिरनानै होब्लानो बेबायदिनो 12 नाम्बाराव दङ नोंथांमोना नुनो मोनदों नोंथाङा जुदि सिगाङावनो इन्सुर बानायखानाय दङब्ला नोंथांनि जि इन्सुर बे नाम्बारखौ बेवहाय होफानो होदों स' जुदि दङब्ला होदो आरो गैयाब्ला होआब्लाबो जेबो नङा 13आव दङ नोंथाङा सिगाङाव खामानि मावदोंमोन नामा जुदि खामानि मावदोंब्ला नोंथाङा बेसेबां बोसोरसिम खामानि मावदोंमोन बेनि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ बेवहाय होफानो होदों दङब्ला होदो गैयाब्ला होआबाबो जागोन बेनिफ्राय 14आव दङ रेट अफ साबस्क्रिप्शन आं नोंथांमोनखौ सिगाङावनो बुंखादोंमोन जे बिनि थाखाय 20 रां नोंथांमोना होनो नांगोन बेनिनो 15आव दङ नोंथाङा बबे बेंकआव बे 20 रांखौ जमा होगोन नोंथाङा बेवहाय बेंकनि एड्रेसखौ लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय 16 नाम्बाराव दङ नोंथाङा पार्टिकुलार अफ नमिनि नोंथाङा जायखिजाया सासे नोंथाङा बेवहाय नमिनि होफानो नांगोन बेनिफ्राय बेवहाय बुंदों नोंथाङा जाय सुबुङा बेखौ एप्लाइ खालामगोन बिथाङा सिगाङावनो बबेबा वेलफेयार बोर्डजों नङाब्ला बबेबा बोर्डजों रेजिस्टार खालामखानाय दङ नामा एबा मेम्बार महरै दङ नामा बेनि फोरमानखौ बेवहाय होनो होदों जुदि दङब्ला बेवहाय रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होनो होदों आरो गैयाब्ला बेवहाय होनो गोनां जेबो गैया स' बिदिनो 18 नाम्बाराव दङ नोंथांमोना नुनो मोनदों वेदार वाइफ हासबेन्ड ए मेम्बार अफ दिस बोर्ड येस नो जुदि नोंथांनि जाय सुबुङा बेखौ मावगोन बिथांनि वाइफआ नङाब्ला हासबेन्डआ बे बोर्डआव मेम्बार महरै दङ नामा दङब्ला दङ गैयाब्ला गैया बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय येस अर नो नोंथांमोना बेखौ नायनानै मोजाङै फिलआप खालामनानै लादो
स' बेबायदिनो नोंथांमोना दानिया गाहायाव फैयोब्ला बेवहाय 19 नाम्बाराव दङ इफ स' नेम एन्ड रेजिस्ट्रेसन नाम्बार एन्ड डेट बेवहाय नोंथांमोना जुदि सिगांनिफ्राय मावगासिनो दङब्ला बेवहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो डेटखौ होनो होदों दङब्ला होदो आरो गैयाब्ला होआब्लाबो जागोन स' बिनिनो दानिया नोंथांमोना गासैखौबो होखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आगदाथिंजाय बेवहाय नोंथांनि साइनखौ होब्लानो जाबाय जुदि लिरनो रोङोब्ला बेवहाय लिरनानै होदो आरो जुदि लिरनो रोङाब्ला नोंथाङा आसि बिमाजों नोंथांमोना बेवहाय टिप होब्लानो जाबाय स' बेबायदिनो नोंथांमोना फिलआप खालामनानै दानिया बेजों लोगोसे मा डकुमेन्ट्स होफानो नांगोन आरो बेखौ बबेयाव जमा होनो नांगोन स' बेखौ फोरमायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथाखौ आं बेवहाय फोरमायनानै होनो सानदों जे दानिया बे फर्मखौ बबेनिफ्राय मोनगोन बेवहाय आं नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक होनानै दोनदों नोंथांमोना बेनिफ्राय बे फर्मखौ मोजाङै मोजां डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय कम्पिउटार गलानिफ्राय नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय आं जेरैबायदि फोरमायबाय नोंथांमोना बेबायदिनो मोजाङै मोजां फिलआप खालामब्लानो जाबाय स' दानिया नोंथांमोना बेखौ बबेयाव जमा होनो नांगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि जिल्लायाव थानाय बे जिथु आसाम बिल्डिं एन्ड आदार कनस्ट्राक्सन वर्कार्स वेलफेयार बर्डनि मोनसे मावख' थायो स' नोंथांमोना बिसिम थांनानै बेखौ जमा होनो नांगोन डकुमेन्ट्स हिसाबै नोंथांमोना नोंथांमोननि भटार आइडि बेंक पासबुक आधार नाम्बार बिदिनो रेशन कार्ड जब कार्ड बेफोरबायदि गासैखौबो लानानै नोंथांमोना बे फर्मजों लोगोसे जमा होनो दानिया फैदो लास्ट डेट स' बेवहाय नोंथांमोना आं लास्ट डेटनि खोथाखौ मोजाङै फोरमायनानै होनो हानाय नंलिया मानो होननानै बुङोब्ला ओनसोल लानानै ओनसोल बेनि जे लास्ट डेटआ गुबुन गुबुन स' बेखायनो नोंथांमोना जेब्ला नोंथांनि जिल्लायाव थानाय आसाम बिल्डिं एन्ड आदार कनस्ट्राक्सन वर्कार्स वेलफेयार बर्ड मावख'सिम थांगोन अब्ला नोंथांमोना बेवहायनो नोंथांमोननि जिल्लायाव माब्लासिम लास्ट डेट बेखौ नोंथांमोना मोजाङै सोंनानै लाब्लानो जाबाय आरो मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोना बेनि खौरांखौबो मोजाङै मोजां मिथिनानै लानो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथां कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो